लोगोफोर बुहुमाव बांसिन मिडल क्लासनि मानसिफोरानो दङ आरो बे मिडल क्लासनि मानसिफोरनावनो बांसिन केपाबल दङ कि बांसिन रोखोमै खामायनो थाखाय हानाय ना जोंनि औकादा जेसेबां मानसिखौ नायनानैसो सुनाय जायो माबोरै आङो दिनै लंपेन्ट गानदों गस्ला गानदों टुपि गानदों बिनि प्राइसआ बेसेबां आंनि देहायाव गाननायाव बेसेबां हाजारनि थाखानि गानग्रा जोमग्रा गानदों नायनानै रावबो बेखौ बुंनाय नङा ना आङो 1000 थाखानि टि शार्ट 2000 थाखानि लंपेन्ट 500 थाखानि 1000 थाखानि टुपि घरि गानब्लाबो नोंथाङा जेसेबां दामनि माल गानग्रा जोमग्रा गाना मानो बेखौ नायनानै सुनो हाया सुनाय जाया दिनै नरेन्द्र मदि मोन बायदि ना धोनि मानसिया हिर' मानसिफोरा 100-200नि माबा मोनसे गानोब्लाबो बेखौ 1000-2000 बायदि जोङो नुयो मानो होनना बुङोब्ला औकादजोंसो सुनाय जायो मानो होनना बुङोब्ला बिसोरनाव औकाद दं 5000 6000 10000नि गाननो थाखाय औकाद दं नाथाय जोंनाव इसेबां औकाद गैया नाथाय जोङो 2000 3000 10000नि माल गानो बेखौ रावबो 10000 आरो 2000 3000नि माल बुंनाय नङा 100-200ल' होनना बुंगोन बियो औकादखौ नायनानैसो सुनाय जायो मानसिखौ जोंनाव गोबां खामायनो थाखाय ना गोबां फिगारनि इनकाम खालामनो थाखाय जोंनाव केपाबल दं ब्रेन्डनाव जोंनि मिडल क्लासनावनो बयनिख्रुइ बांसिन स्किलबो दङ नाथाय बेखौ मावनो थाखाय बिसोरनाव माने मोनसे राइट डाइरेक्सन फिट बिसोरो जायाखै आरोखि फिट जोङो जानो हाया नाथाय जेब्ला जोङो लामा मोनगोन ना जेब्ला जोङो मिडल क्लासनि मानसिया लामा मोनगोन बियो सौसा थांनो थाखाय हायो मानो होनना बुङोब्ला बेनाव गोबां आइडियाफोर थुब्रायनानै दं ना मावनो थाखाय गोबां लामाफोर बियो नुयो नाथायबा खोथाया जाहैबाय बियो मावनो थाखाय फिट जाया बेनाव एफर्ट जाफैया थाखा फैसा बेनाव गैया बेबायदि जोंनाव जायो मुलुगा बेनो लोगोफोर बेनो रियालिटि ना नोंथाङा खम दामनि गान नोंथाङा दामि गान नो मेटार नोंनि औकादा जेसेबां बेसेबांल' बेखौहाय सानगोन आरोखि बेसेबांल' मानसिफ्रा हमनानै लागोन अके लोगोफोर थेंक इउ स' माच